UPPLआथ' खामानि मावखायाखै 5 बोसोरावथ' बिथांमोना बेबायदि देखायनो हाया जे माबा मोनसे बेखौ जों मावनाय होनना बुंनो हाया बिथांमोना आरो बेखायनोथ' थांनाय सेप्तेम्बरनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियानोथ' बिनि रिजाल्ट ना बिथांमोना जे खामानि मावाखै रायजो राजाफ्रा दुखु मोनबाय बेखायनो बिथांमोननो भटखौ होआसै बिपिएफ राजनिति हान्जानि सायाव रायजो राजाफोर फोथायनाय मोनसे हाबबाय दा बेखायनो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाखौ बिथांमोना देरहासार खालामबाय आरो जोंबो देरहासार जानाय लोगो लोगो जेरैहाय खोथा होदोंमोन बिदि जों मावबाय बेल' नङा जोङो बिटिसि बिसायख'थि सिगाङाव मोनबा गेरेन्टिनि खोथा बुंदोंमोन जेरै हा पाट्टा राननायनि जोंनि जिफोर आनएमप्लयड सेंग्रा सिख्लाफोर दोङो बिथांमोननो 2 लाख होनायनि सेल्फ हेल्प ग्रुपनो रां अनसुंथाइ होनायनि दुखिया मानसिफोरनो रां अनसुंथाइ होनायनि बोराय बुरैनो रां अनसुंथाइ होनाय बिकलांगनो रां अनसुंथाइ होनाय जों बेखौबो थांनाय 10 अक्ट'खालि बिटिसि एकर्ड सानाव बिदिना जों माने आरम्भ खालामबाय आरो दा जोंनि भैरबकुन्द आरो हरसिंगा समस्तियाव जोङो 20 तारिखआवहाय बेखौ जोङो गासैनिबो जों राननायनि बेब'स्थाखौ जों लादों दा बेबायदिनो जों खामानि मावबोदों रायजो राजाफ्रा जोंनि सायाव फोथायनायखौ जेब्लायबो लाखिदों रायजो राजा जों इतिमध्य जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया खामानि जाखांबाय जोङो जोंनि जिफोर समस्तिफोरखौ बाहाय जों बिजाथि होगोन जों आसा खालामदों सरकारा जोंनि आखायाव दं जोंनि जेसेबांखिनियाव जों बिजाथि होगोन जोङो देरहासार जों खालामजोबनो हागोन आरो जों इतिमध्य एकदम थियारिखा बेबायदिबो दासिमबो फाइनाल माबा जायाखै निस्सय सावरायखांनायनि उनाव माबा मोनसे सिद्धान्त'खौ जों लागोन खारन जोंहा उद्देश्यआ जाबाय बिटिसि ओनसोलखौ जौगानांगौ बिटिसि ओनसोलाव गोबां स्किमफोर लाबोनांगोन दा बेखायनो आसामाव जायहा सरकार खालामगोन जों बेजों जों थानांगोन आरो माने दा बेखायनो दाबो बे थिग थाक जायाखै रायलायनाय पर्यायाव दं प्रयोजन जायोबा हयथ' महाबा बेबायदिनो सिट शेयारिं हयथ' जानोबो हागौ खिन्थु दासिमबो फाइनाल जायाखै जोङो बिटिसि सरकारनिफ्राय प्रथम खामानि मावनो आरायदियानिफ्राय मोनसे समस्तियाव सोलिफुबाय थाखा मोनदोंमोन बिदिनो दिनै जोङो 3 खामानि जोङो खाम्फा गायसनबाय कुसुमाव जों गायसनबाय पुब नेपालपारानिफ्राय पश्चिम नेपालपारा 1 किल'मिटारनि बारा लामा जों खाम्फा गायसनबाय नैथियाव जोङो गान्दालङा गामि बेखौबो जों गायसनबाय आरो नैबे 3 नम्बराव जोङो साहाजुलि बे लामाखौ बिसायख'थि सिगाङाव बिथांमोना गोबां खावलायदोंमोन जेरै देरहासार जाना थाङोब्ला सारा जोंनो बे लामाखौ होनांगौ होननानै बिथांमोना जों आंखौ खावलायदोंमोन आरो आंबो सुबिदा मोननाय लोगो लोगोनो बे लामाखौ मावनो थाखाय दिनै खाम्फा गायसनबाय लामानि कन्डिसना मोजां कासा लामा आरो आसा खालामगोन बे जानाय लोगो लोगो रिभार्स ब्लकनि लामा जागोन जों थांलाय फैलाय खालामनो थाखाय गोबां सुबिदा जागोन बेनि अनगायैबो 2 स्कुल जों आसाम सरकारनिफ्राय समग्र शिक्षा अभियाननिफ्राय 2 स्कुल मोनदोंमोन मोनसे जाबाय बान्दावगुरि हाई स्कुल आरो मोनसे जाबाय सपनगाव राजीव गान्धी हाई स्कुल 60 लाख थाखा मोनदोंमोन रिपेयारिं खालामनायनि थाखाय बेखौबो जों दिनै खाम्फा गायसननाय जाबाय आरो बेबायदिनो उनाव जुदि स्किमफोर जुदि मोनबावोब्ला जोङो निस्सय रायजो राजानि गेजेराव थांनानै जों बेबायदिनो फैगोन आरो बेनि अनगायैबो जोंनि भैरबकुन्द समस्तियाव गोबां कमिउनिटि टयलेट फैदों जों दाबो फैगोन मोनाखै बेखौ मोननाय लोगो लोगो जोङो जोंनि जायफोर दङब्ला जोंनि पार्टि मानसिफोर दं खामानि मावग्रा बिथांमोननो जों रानना होगोन